मर्निं गाइसमोन, नोंथांमोननो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बेरेफुंजायाव भिडिअ लाबोनाय जाहोनानो जादों नोंथांमोना आं खिथालांबाय दं। नोंथांमोना भिडिअखौ फुल नायलांबानो जाबाय, होमबानो मिथिगोन। सोरबा बायदिया थाम्बनेलाव बा टाइटेलाव नायनाया एसेबाबो बुजिबाय जानो हागौ। आं बेखौनो आंनि बे भिडिअनि सिगां आं नोंथांमोननो बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय हेपि मागो आरो गोदान बोसोरनि जासिहरग्रोबाय। नोंथांमोना मागो बोथोराव मोजाङै जाबानो जाबाय। एक्सुअलि आंनि भिडिअ लाबोनाया बे जादों दे, आं दाख्लैबावै 7 दिननि भितराव आं मोनसे भिडिअ आपल'ड होदोंमोन दे। एक्सनि हाबायाव हारां खुरलायनाय मोसाहैगोन होननाय बे भिडिअखौ आं हगारदोंमोन। बे भिडिअआव नोंथांमोना द्लामैनो आंखौ सापर्ट खालामदों, नोंथांमोना द्लामैनो नायदों, सापर्ट खालामनानै आंखौ आंनि इउटुब चेनेलखौ 2K बो खालामनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ थेंक इउ स' माच। नोंथांमोना इयुनाव आंखौ बेफोरबायदि सापर्ट खालामबावगोन होननानै आसा थाबाय। आं सानदोंमोन दे भिडिअ आपल'ड होबा आंनि भिउसआ बेसिमखौनो थांगोन ना। एक्सुअलि आं भिडिअ आपल'ड होबाय थायो, आंनि भिडिअआव भिउसफोरा बेफोरखौनो थांफेरा। मालाबा भिडिअआव 1K थाङो, मालाबाथ' थाङानो होनजायो फ्रायानो। नोंथांमोना बेबारनिफ्राय नोंथांमोना ओरैबायदि सापर्ट खालामदों, आंनि इउटुब चेनेलखौबो 2K कमप्लिट खालामना होबाय। नोंथांमोनखौ आंनि फिन खेबसेयाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच। आं दा भिडिअखौ आं हाजोआवसो खालामफैदों दे गाइस। आं दा रुमाव माने बिराद दावराव, माने रुमाव गथ'फोरनि गाबनाय, सोरबा बायदिया दावराव। दा माने मा बुंनो आरो, मागो बोथोर नोंथांमोना मिथिगौ। आं मागो बोथोर न'आव थांनोबो मोनाखै, सम गैया, माने न'आव थांनोबो सम मोनाखै। नोंथांमोननो आं बेखौनो दहाय आं जास्ट फुङाव सिखारना नायदों, जास्ट 5टासोआव सिखारना नायदों। बेयावनो आं बेखौ नुदों, ओरैबायदि नोंथांमोना सापर्ट खालामदों। आं स्क्रिनाव होना होदों, नोंथांमोना बे स्क्रिनाव नायबानो जाबाय। आरो जाय साबस्क्राइब खालामाखै थांनानै खालामना लाबानो जाबाय। नटिफिकेसनफोरखौ अन खालामना होबानो जाबाय। आरो बेसेबां हायो एसेबांनो शेयार खालामना होबानो जाबाय लोगोफोर। नोंथांमोननो बे बाराव मोजां भिडिअ आरो मोजां ब्लग लाबोनो आं सेस्था लागोन। आरो आंनि भिडिअआव मालाबा निउसबो फैयो, मालाबा भिडिअबो फैगोन, मालाबा ब्लगबो फैगोन दे। नोंथांमोना गाज्रि मोननाङा, अननानै नायलांबानो जाबाय। मा बुंनो, आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ फिन खनसेबाव थेंक इउ स' माच। हेपि मागो बयनिसिमबो जासिहरबाय। मागोआव नांलाय खमलाय खालामाबानो जाबाय। थेंक इउ, बाय बाय।